Tipra motha na idol jina ham jago phane rung chung khabai khabai lam sago bagra long live YTF long live Tipra motha long live bagra long live jibiya karo Tipra motha na idol jina ham jago phane rung chung khabai khabai lam sago bagra ki ham baya paro pela na print media dong na chung Simon ka दिन जत थांगो आसुकनो चिनी तिप्रा मथा एबा खबबाग्राने आइडियोलॉजी ना हमजागय तुरुक चिनी तिप्रा मथा वा हापैने कुबां मानु फायो का महाइनो चिनी सातनं देमसरा कुचेसराने बिसिंगो खबजाक चिनी साइदासरा वार्ड नम्बर 3 जा आगि बीजेपी क्लाइ दंनाय चिनी फायंनो क्लायो बरमगनां विश्वकर्मा देबबर्मा ताइ चिनी यं अनंत देबबर्मा नि बिसिंगो बुंनि जे नक नुखुं तिनि चिनी तिप्रा मथाने आइडियोलॉजी ना हमजागय चुमै बाक्सा तिननि सिबि सामुं तांनाय हिनाय फायके बरक एक फैमिली न कावो उनके एक फैमिली बरक 5% तो 5 voters चिनी आरो 5 मानजाका चिनी सातनं देमसरा कुचेसरा ने ऑनरेबल MDC बरमगनां धीरेन्द्र देबबर्मा सर माहाइकले चिनी आरो वार्ड नि डिग्नेटरीज दंगो चिनी बरमगनां बेजो कुमार देबबर्मा ताइ बरमगनां चिनी परिमल देबबर्मा माहाइकले कुबांमा चिनी जे तिप्रा मथाने जे वारियर्स रो आरो 5 मानजाका पटिग्राई YTF पटिग्राई ब्लॉक नि YTF नि प्रेसिडेंट सुमन देबबर्मा बरमगनां बबो दङ ताइ कुबांमान दं आं तो रायनो खलां अनेक न निसबि मुखलाइका निनि प्राय निनि कांग्रेस मुखलाइका गा तिउजि मुखलाइका क्लेने आनि और कोनो सातिं माया माने बबाय सातिं माया गाय आनि न फाइबो माया जेता ताबो जे दं मामानि आबो खान नबार कतरबो बांलानि न मानमाय मानि निनि ताबो आं फायमान फाया ताबो आं निनि बीजेपी नि बो मायाको हेकेतायानि आशा जे आं जे ताबो तिनि बीजेपी नि होइते तिनि अंखै फायै तिनि आनि बसारं बागै बा आनि हामनानि बागै आं दसाबाय तंना हिनय आं तिनि सिमि माने आंबो सपोर्ट खालामनि को आनि फसा उथ आनि हिबो बाथा माया गाय ए कोक्तिनो आं ताबो चिनि आइसा सार फाइका गायजों ताबो नंनो सायखनान माकक आं तिनिसिमि नक बाय आं जयत्रिका अनन्त